खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 4.1 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। एमएलए अखिल गगैखौ पुलिसा हमदों। 36 नं हरिसिंगा बियाबाव मुलाम्फागिरि फोजाखां जथुम। टंला फरायसालिमायाव हिन्दुस्तानी भकेल फोरोंथाय बादा। उन्दै हिन्जावसाया नखरनि लोगोजों आथोनारि गाज्रि बाहायनायखौ फोरमायदों, बिफाखौबो खाबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ मेजेंपारा लाइट हारिमु ससाइटिनि 15 हारिमुगिरिफोरखौ मान बावदों। बिलासिपारायाव आसामनि देरसिन एभेक्सन होखारजानाय रायजोफोरा गंनै बुलडोजार बुख्रेबदों। साफराव होखारजानाय हाबाफारिनि सायाव हेंथा होदों जायगानि थागिरिफोरा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव दिनै फुङाव बांग्रिं मावदों। दिनै फुंनि 9:22 रिंगायाव कार्बि आंलंआव बांग्रिं मावदों। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि डाटा बायदियै रिक्टार स्केलाव 4.1 गोख्रैथिजों कार्बि आंलंआव बांग्रिं मावदों। बुहुमनि सा बाहागोनिफ्राय 25 किल'मिटार गोथौआव मावदोंमोन बांग्रिंआ। बबेखानि बांग्रिंआ गेजेर थाखोनि गोख्रैथिमोनब्लाबो रावनिबो जेबो रोखोमनि सम्पति खहा जानाय एबा सोरबा सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननो हानाय जायाखै। बबेखानि कार्बि आंलंनि खाथि खालानि ओनसोलफोराव बांग्रिंनि मावनायखौ मोनदांनो हादों, जायनि जाहोनाव थागिरिफोरनि गेजेराव दसे समनि थाखाय गिनाय सोमजिहोदोंमोन। शिवसागरनि एमएलए आरो रायजोर दलनि आफादगिरि अखिल गगैखौ पुलिसा हमदों। बिलासिपारायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै सोलिगासिनो थानाय एभेक्सनखौ खौरां लानो थांनाय समावनो पुलिसा अखिल गगैखौ हमदों होननानै खौरां मोनदों। धुबुरीनि एसएसपि लीना डलीनि दैदेननायाव पुलिसा हमदों एमएलए अखिल गगैखौ। बेनि उनाव पुलिसा अखिल गगैखौ गारियाव दैखांनानै सापर पुलिस थानायाव लानानै थाङो। रिपर्ट बायदिब्ला धुबुरी पुलिसा गावखौ हमनायाव अखिल गगैया पुलिसखौ मदद खालामदों आरो पुलिसजों गारियाव गाखोनानै थानायाव थाङो। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनाय बायदियै धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव 3500 बिगा सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनायनि थांखियै दिनै फुंनिफ्रायनो एभेक्सन खालामदों। बिलासिपारायाव एभेक्सन खालामनायखौ खौरां लानो फैदोंमोन अखिल गगैया। बे समावनो पुलिसा हमो। एभेक्सन खालामजानाय रायजोफोरा पुलिस मिलिटारिखौ थांखिनानै अन्थाइ खुबैनाय आरो पुलिसखौ गाग्लोबनाय समावनो अखिल गगैया खौरां लानो थांदोंमोन। बेनिखायनो एभेक्सन खालामनाय थावनियाव जाहाथे जेबो रोखोमनि हिंसायारि थासारि सोमजिया, बेखौ नोजोर होनानै पुलिसा अखिल गगैखौ होबथायो आरो लामा ससेनिफ्रायनो हमनाय जायो होननानै मिथिनो होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 36 नं हरिसिंगा बियाबाव दिनै गासै मुलाम्फागिरिफोरखौ लाना मोनसे मुलाम्फागिरि आरो सुबुं फोजाखां मेल शास्त्रपारायाव जानानै थाङो। बे मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया। मेलखौ बेखेवना होयो हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सबनजय स्वर्गियारिया। दिनैनि मेलाव आलासि महरै बाहागो लायो माधव छेत्री, जयन्त बसुमतारी, जिरन बसुमतारी मोनहा। मेलखौ सामलायो खलायगाव जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि धनिराम फाटका। उदालगुरि जिल्लानि टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सरगम मिउजिक एकाडेमिनि जथाय बानजायनायाव टंला हालामनि गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय 5 साननि हिन्दुस्तानी भकेल मेथाइ खननाय फोरोंथाय बादा बेखेवदों। टंला हालामनि एनएसडि पवित्र राफाया बेखेवनाय हिन्दुस्तानी भकेल मेथाइ खननाय फोरोंनायखौ दिनै 8 जुलाइनिफ्राय फैगौ 12 जुलाइसिम टंला फरायसालिमानि अडिट'रियामाव क'क्राझार सभा ब्रह्म मिउजिक फरायसालिमानि फोरोंगुरु भुपेन नाथआ फोरोंथाय होगोन। गुवाहाटीनि उन्दै हिन्जावसाया गोबां खेब कलकातानिफ्राय गावसोरनि न'आव फैबाय थाग्रा बिफानि लोगोखौ आथोनारि गाज्रि बाहायनायनि सायाव दाय जाबसिनदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला पुलिस मावख'गिरिफोरनि सिगाङाव बिथांजोनि बिमा बाथुलजों सोमोन्दो थानाय मोनसे गुबुन नखरारि हिंसानि जाथायजों सोमोन्दो थानाय नायबिजिरनायनि समाव जाथाया सोराङाव फैदोंमोन आरो जेब्लानो पुलिसा नखरारि हिंसानि दाबिखौ नायबिजिरो अब्ला लाइमोन सिख्लाया
गोलाव समनिफ्रायनो सिरि थानानै गावनि दुखुखौ सहायगासिनो दंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। रिपर्ट बायदियै बिफानि लोगो अजयआ सम सम कामाख्यायाव थानाय बिसोरनि न'आव फैबाय थायोमोन आरो न'खरनि सोद्रोमाफोरा रावबो गैयै समाव अजयआ हिन्जावसाखौ गोबां खेब गाग्लोबदोंमोन होननानै अजद दिखांदों। हिन्जावसानि बिबुंथिखौ बिथा खालामनानै नायबिजिरनायनि मोनसे हानजाखौ कलकातायाव दैथायहरनायाव अजयखौ हमना गुवाहाटीयाव लाबोदोंमोन। बेनि अनगायैबो नखरारि हिंसाजों सोमोन्दो थानाय बिफाखौबो दासान्दि पुलिसआ खाबाय। सानैबो सुबुंखौ आथिखालाव पुलिसनि आवथायाव लाखिनानै आयेननि गेजेरजों नायबिजिरनायखौ जागायो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ मेजेंपारा लाइट हारिमु आफादनि सा 15 सोद्रोमाफोरखौ गाहाम हामलायथिजों मान बावदों। 1986 मायथाइयाव बर' सुबुं हारिमुखौ हायुङारि सिनायथि होदोंमोन मेजेंपारानि हारिमु आफादा। अन्ध्र प्रदेशनि हायद्राबादाव भारतारि लाइमोन सुबुं फोरबोआव गावसोरनि जारिमिनारि जाफुंसारनायनि 39थि बोसोरारि फोरबोजों लोब्बा लाखिनानै ट्रास्टआ हारिमु आरो दिन्थिफुंनायनि गेजेरजों बर'नि दोरोंखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायाव बिथांमोननि मैखोम बिहोमानि थाखाय हानजाखौ मान बावदों। बर' सुबुं मोसानायखौ हायुङारि थाखोआव लांनायाव बिथांमोननि गोनांथार बिफावनि थाखाय साबायखर बावनाय आरो सिनायथिनि नेरसोन महरै सा 15 रोजाबगिरिफोरनि गेजेराव साफ्रोमनोबो गांसे मान बिलाइ, मोनसे नेरसोनथि दोरोङारि बर' हाथियार आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ खौरांनि मोनसे बिजाब होनाय जायो। धुबरी जिल्लानि बिलासिपारायाव आसामनि देरसिन इभिक्सन ड्राइभ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोननि उनावनो जिल्ला खुंथाया बिलासिपारायाव 3500 बिगा सोरखारि हाखौ उदां खालामनायनि थांखियै इभिक्सन खालामदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंनि 6 रिंगानिफ्रायनो धुबरी जिल्ला खुंथाया गोख्रों रैखाथिनि गेजेरजों बिलासिपारानि सन्तेजपुर, सरुआबाखरा आरो सिराकुटा गामियाव इभिक्सन खालामदों। गं 60नि बांसिन बुलडजार लागायनानै गासैबो न' बांफोरखौ सिमफायना होनाय जादों। मख'नो गोनांदि बिलासिपारायाव दिनै आसामनि देरसिन इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो। बुलडजारजों फारसेनिफ्राय सिमफायलांदों आयेन बेरेखायै लुनाय न'। गंसे गंनै नङा 2000नि बांसिन न' बांफोरखौ बुलडजारजों फारसेनिफ्राय सिमफायनानै होनाय जादों आरो न' बां सिमफायना होखारजानाय सुबुंफोरा जालाखार जानांगौ गोनां जादों। बबेखानि इभिक्सनखौ लानानै दालाल सोलिनायनिबो अजद थिखांदों। माखासे दालाला होखारजानाय 500निबो बांसिन नखरफोरनिफ्राय 4000 रांसिम लानायनि अजद होदों। माखासे सुबुङा इभिक्सन खालामनायनि हेंथायै आन्दलन खालामनो थाखाय मोनफ्रोम नखरनिफ्राय 200 राङै खांनाय जादोंमोन। ओरैहाय आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरा आखाइ आखाइ लावथि जं लानानै पुलिस बिफाननि सायाव गाग्लोबनाय जाथायाबो सोराङाव फैदों। पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैदों। बेल' नङा, खुद्रिनाय राइजोफोरा इभिक्सन खालामनायखौ होबथानानै गंनै बुलडजारखौबो बुख्रेबनानै होयो होननानै मिथिहोदों। बे जाथायनि उनावनो सापरनि थासारिया दुंहाव जायो। जाउनाव पुलिसआ थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय लावथि सिबनो गोनां जायो। रिपर्ट बायदिब्ला इभिक्सन खालामनाय 3500 बिगा हायाव थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनाय जागोन। थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय आदानि ग्रुपनो होनाय जागोन बै रोजा रोजा बिगा सोरखारि हाखौ। आफां आसामनि धुबरी जिल्लानि मोनथाम खाजोना गामिफोराव 3000 बिगा हाखौ लांदां खालामनायनि थांखिजों होखारनाय हाबाफारिया मंगलबारखालि हिंसायारि महर मोनदों। होखारजानाय सुबुंफ्रा सापर ओनसोलाव पुलिस आरो मावख'गिरिफोरजों नांलाय खमलाय आरो नारा-नाथा खालामदों। सारुआ बकरा, सिराकुटा आरो सन्तोषपुर गामिफोराव मंगलबारखालि फुङाव जागायजेननाय अपारेशना आदानि ग्रुपजों मोनसे सानथांखि खालामनाय थार्मेल पावार मावथांखिनि थाखाय सन्देह गोनां दखल खालामनायखौ फोजोबनो नाजादोंमोन रायजो-राजाया। जेब्ला जेसिबि एबा जावखांग्रा मेसिनफोरा सौफैदोंमोन अब्ला गोबां जायगानि सुबुंफ्रा हेंथा होनानै लामायाव ओंखारबोदोंमोन। गोबाङानो अन्थाइ, औवानि लावथिफोर आरो लहानि रडजों गाग्लोबनो नाजादों जेसिबिनि सायाव। थासारिया गोख्रैयैनो हिंसायारि महर मोनदोंमोन मानोना सोमावसारगिरिफ्रा रैखाथि मावथिफोरखौ गाग्लोबदों आरो खमैबो 3 जेसिबि ड्राइभार एबा जावखांग्राफोरखौ खहा खालामदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशननि समाव सन्तोषपुराव थानाय गंसे मस्जिदखौबो सिफायनाय जादोंमोन।
जायनि जाहोनाव ओनसोलारि थासारिफ्रा गुवारै हेंथा होनानै थांनाय फैनाय लामाखौबो होथेदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।